बोराय प्लेनफ्राव हाग्रा दुजोबलायबाय. What about you? I'm from West Bengal. आंनि मुङा प्रिन्स पेरेमारि आरो आं 89 इन्स्टिटिउट अफ नार्सिं कलेजनिफ्राय आङो 4th इयार BSc-खौ गाव फरायबाय थादों दायो. जोङो नैबे 4th इयाराव जोङो MS रामाया मेडिकेल कलेज हस्पिटालाव जोङो पस्टिंखौ मोन्दों, क्लिनिकल पस्टिंखौ. जोङो बे पस्टिङाव जोङो 1 month कमप्लिट 1 month थाखाय फैदों. बेयाव जोंखौ प्रत्येक वार्डआव जोंखौ रानना होनाय जादों, जेरै OBG बा लेबर रुम, सार्जिकेल वार्ड बा अर्थ'पेडिक्स बेफोरबायदि बिभागाव रानना होनाय जादों. आंनि मुङा आजोलि बसुमतारी. आं फैदों आसाम धेमाजिनिफ्राय. आङो फरायो आथेना इन्स्टिटिउट नार्सिं कलेज. ओमफ्राय दा जोङो इयाव पस्टिं फैदों रामाया हस्पिटालाव. जोंना इयावनो एक्सपिरियेन्स मोन्दों आरो मोजाङानो एक्सपिरियेन्स मोन्दों, जेसेखि NICU लेबार डेलिभारि जानाय बेफोरखौ मोननानै जोङो बिराद मोजां मोन्दों. जायफोरा फरायनो गोसो जायो बेंगलर मेडिकेल कलेज, स' इन्टारेस्टेड दंबाथाय बिसोरो फरायजायो. स' थेंक इउ स' माच. आंनि एक्सपिरियेन्सआ रामाया मेडिकेल कलेजाव मोजाङानो जादों. स' एभ्रिथिं इज गुड. Now I am here to meet with these two students. Oh, brother, you are from? I'm from Meghalaya, West Garo Hills, Tura. What about you? I'm from West Bengal and I'm pursuing BSc here. West Bengal, which district? Kalimpong. Kalampo. Okay. Can you share experience of this Athena Institute? Well, my experience in this Athena College is being well for now, and I think it will go well in future as well, as there are like some curricular activities in this college, and moreover the college is good. And what I found good is that the hostel is so good, and like we are getting homemade, just like homemade food, and moreover we are getting facilities, good water facilities. Okay. Which course you are taking? I'm taking BSc nursing, and I'm Okay. from third semester, and the principals are so good. That's it. Okay, thank you. And can you tell me about systematics, fooding and all, security system, and or etc. So like about the security, security is so good till now. Like we have in hostel, even in college and all, everywhere it is safe and secure. So about the festival, it is so good. Like we don't skip any of our festivals. Okay, we celebrate each and every religion festivals, and yes. So about food, it is good. It is like homemade, and What yes. about hospitality? Yeah, it is so good because like it's nearby and the location is great. Which course you are taking? Oh, I'm taking BSc nursing. BSc nursing. Yeah. Okay. Which Second year year. now? Third sem, second Third year. sem. Thank you. बिथांमोननिफ्रायबो जोङो माखासे बाइट मोनबाय. अबेनिफ्राय? नैबे सासेया फ्रम मेघालया ना? एन्ड शी इज फ्रम वेस्ट बेंगल. बिथांमोनहाबो दंफैयो नै गोबांनिफ्रायनो रिभिउ बोसोरफ्रोमबो आं सिगां जेब्ला लादोंमोन डेभेलपमेन्टआ जेरैमोन दायो फुरा चेन्जेस जाबाय. आरो चेयारमेन सारा बुंदों गोबांथार स्टुडेन्टफोरखौ आब्रडआव हरनो, माने जाय आब्रडआव थाङोब्ला गोबांथार जोंनावहाय डेभेलपमेन्टआ बांसिनै फैयो. ओजोंनि कारेन्सि आरो बेनि जों मिथिखायो गोबां डिफारेन्सेस दं. दा बिनि थाखायनो चेयारमेन सारनि मट'आ बेनो, ओजोंहाय मोजां खामानिबो मोनहैबाय स्टुडेन्टफ्रा, आरो जोंनि एरियायावबो बिसोरनि थाखायनो डेभेलपबो जाबाय. आरो जोंनि बर'लेण्ड आसाम एरियायावबो गोबांथार इनफ्रास्ट्राकचार जुदि सुबिदा मोनोबा खालामहैनायनि बिथांमोना खोथा बुंदों, सावरायगासिनो दं, आंबो सावरायदों. थ' बेफोरबायदि बेंगलरसिम फैनोबो जेसेबां एक्सपेन्सेस जायो फरायनाय मानायाव, बैफोर जाहाथे एसेबाबो सर्ट जायो. ओजों जोंनि लकेलावनो जायोब्ला गोबांथार ओरै अरुणाचल, भुटान, गोबां स्टेट्सफोरा खाथि नियारेस्ट, जाय इन्टारनेसनेलि लायोब्ला भुटान, बेफोरनिबो जोंनियावनो फैनानै फरायफैनो हागोन. बेफोरखौ नोजोर बोनानै आं सानदों सारखौ वाइ नट आवार साइड ना, जोंनि साइडआवबो मानो नङा, हायो, ओंखायनो बुंदों सारजों मोजां रायज्लायदों. जुदि पसिबल जायोब्ला निस्सय होजोंबो बिथांमोना बेफोर इनफ्रास्ट्राकचारफोरखौ डेभेलप खालामनायनि खोथाखौ बुंदों. आरो गोबां मोजां मोनदों आं बेफोरबायदि इन्टारनेसनेल लेभेलावबो बेना गोबांथार जायगाफ्रावहाय बिदिनो हटेल
लोगोसे हस्पिटाल्स बिजनेस गोबां दङ बेफोरबायदि मानसिया जोंनिजोंबो डेभेलपमेन्ट खालामोबा निस्सय जोबोद मोजां होनना आं सानो आरो बिथांमोननिफ्रायबो एसेबाबो मिथिबाय थेंक इउ फर दिस बे आरो पूरा एयरपोर्ट दिखा देगा पब्लिक साइड में पूरा एयरपोर्ट दिखा एयरपोर्ट टू भी दिल्ली एयारपर्टखौ नायस्रांजोबनायानो जाबाय दिनै ओरैबायदि गोलाव माने ओरै गिदिंलाय बासआ बोराय प्लेनफ्राव हाग्रा थुजोबलायबाय Light weather again expected during our descent, but not too significant. Planning to land on runway 02, estimating touchdown by about 12:15 and expecting to be at the bay by about 12:20. Temperature Brahmaputra